Hello, खुलुमबाय, गुड मर्निं नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनो थाखाय। ओमफ्राय दा टाइमा एकदम 5:30 जाथारदों, बाराबो नङा खम नङा, एकदम थाग-थुग 5:30 जादों। ओमफ्राय आं दिनै मानो फुङावनो एकदम सिखारखो माने जोंहा आइमोनहा न'आव थांब्रबनो नागिरदों, खामानि दं। आइबो बाबाबो थांगोन, ओमफ्राय दिनै जों गोजाल' जागोन ओमफ्राय बाबुआबो सिखाराखैनो दाबो, नै मुस्रिखौबो बोखाराखै आङो। खेबसे खेवबायना थाम्फै फैदों दिना, थाम्फै नायबाय थानो माबागोन ना। ओमफ्राय नायलांदो नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ माबोरै जायो। जोंथ' साथामजोंल' जागोन दिनै, आइमोनाथ' थांगोन नालाय दाहाय फैफिनगोन बिसोरो। ओमफ्राय नायलांबाय थादो, फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय भिडिअखौ। गोजां बोथोर जाहांबाय नै, आंथ' माला गोजां बोथोरसै फैयो सानबाय थादोंमोन। जा मोजां मोनबाय आङो दा एसे थान्दा जानानै नै एसे जिउ मोननाय बायदि मोनबाय आं, गरमखौ सहायनोनो हाथारा आंहा। ओमफ्राय नै जोंहा आइमोनाबो थांनो ओंखारबाय, आइया ओंखारबाय नै, ओमफ्राय बाबाया ओंखारख'नो हायाखै दाबो। बबा थांबाथाय माने बिराद आंहाबो रायलायनाय जालायासै, माने बिराद हाबलाय ओंखारलाय जायो जोंना, बाबायासो बांसिन। ओमफ्राय गारियाबो नेगासिनो दंखायो, नै फैबाय। ओमफ्राय आरो नै बाबाया ओंखारबाय आरो आइया हाबलांलायबाय। एबार बाबाया नेहैबाय थालायसिगोन आरो। गारियाबो जोंनि गुमैयानोखा आरोना। ओमफ्राय नै एसे गोजां बोथोर नुजोब्बायना बोरैबा बोथोरखौ। ओमफ्राय बाबाया एबार नाहरबाय थालायबाय आइखौ, ओमफ्राय दासो ओंखारबोबाय सासेया नै। गारिया जोंनि गुमैयानोखा, ओमफ्राय बिराद टाइम मथे बिराद माबायो आरोना मालाय गुमैया। 6टायाव फैदोंमोन नालाय, 6टायावनो सफैना थादों। ओमफ्राय दा जोंनि आइमोनासो एसे लेट जादों आरो ओंखारनाया, बिदिनो माबा माबि खालामब्ला ओमफ्राय थांबाय बिसोरो दा। ओमफ्राय जोंहाबो माबा माबि खालामनांगौ खालामनोसै, बिसोरथ' थांसिगोन। ओमफ्राय आंहा नै दा बे गेटखौबो मारिनानै थांसै। सासेया माबा माबि खालामदों, बाबुआबोथ' सिखाराखै नालाय, गेटखौ मारिना लानोसै। दाथ' खामानि माबा माबि मावनाय जागोन। ओमफ्राय नै आंहा दै लोंदोंमोन, दैखौबो बिसोर थांनो नागिरनायखाय थाला मारिनो होनना थांदोंमोन ना। ओमफ्राय नैबे बुटआ दाख्लै लोखि फुजानि प्रसादनि आरोना, गारस्लायस्लाय होनना आइया फोरानना दोनदों ओरैनो। नारेंखलाबो फोरानबा जि गोथाव मोनजायोना। ओमफ्राय जोंना दा साननि ओंख्रिया नैबेनो जागोन, ना मैयानिनो दे। ओमफ्राय आरो नैबे थासुमलियाबो मैयानो रुखानाय आइया। ओमफ्राय आं दा दै एसे होनानै ओरैनो फुदुंनाय बायदि खालामफिनबाय आरोना। बाबुआ दाबो सिखाराखै, अन्थावथाव उन्दुगासिनो बेलथाय बेलथाय। ओमफ्राय नै जा गथ'नि गान्दुखौनो दाबो बायनो हायासै। सिगांनि गान्दुआवबो उन्दुला गथ'आ, दा बेखौनो खनना होबाय थादों। आयै अन्थावथाव मोनलायदों। गान्दु बानायनो थिनबाबो बावबाय थायो बिफाया। गथ'आ बिनो रोङा नालाय, ओंखायनो बावबाय थायो साला, आं होनबाय थायो। जों नै दा साहा लोंनो नागिरबाय, जोंहा लाल साहासो लोङो, भुजिया मुरि था ओमफ्राय लाल साहा लोंनोसै गुदुं गुदुं। हाय नदे, हाय नदे, हाय नदे जोंहा दिनै दे होननानै हाय नदे दे ओइनो नोंखौ नाहरदों। हाय होनदे होनदे होनना दुगैखांबाय माबा माबि मावनानै टाइमा जाबाय 9:30 बारलायलायबाय। बाबुआबो सिखारनानै मेथाइ जाबाय, माबा माबि गेलेबाय। ओमफ्राय आंहाबो गासिबो खामानि जोबथ'बाय। दा दसे थानानै मोनानि ओंखाम एसे दङ, बेखौ एसे एवनानै जानोसै सानबाय आं, ओंखाम उखैनाय मोनदों। ओमफ्राय दा सानसुनिखौ लासैनो संनाय जासिगोन। मा होनदों नोङो? होननाय हाय होनदे, हाय आयु आयदै साबाय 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 आंनाव साबाय साबाय आंनाव। ओंखाम एवना जानो होननाया गैला। बाबाया बहा थांदों बाबाया? बाबा गाबज्रिदो दा नाहरगोन, सान्दुंथार दा थाङा, दाहाय थांगोन। ओइ दादानि खानाया गोथांथां नावलायबाबो ओइ लामाथिं थांनो खानाया गोथांथांनो। बाबाजों थादे, मामिया ओंखाम उन्दु दे, जागोन दे, नोंबो जागोन दे, एसे जादे, ओंखामखौनो जाथाराखै दामानि दे। आय' फैफिनबाय नै
ओमफ्राय नै ओंख्रियाथ' मोनबाय नाजों बासिखि ओमफ्राय बेखौ ना लाग्रोनोसै ओमफ्राय ना मा नांगौ जायखिया बेखौहाय आलुखौ एसे होफानानै एफ्लेनो नागिरबावदों नाया मैयानिनो ना ओंखायनो दोनबाय थाला होननानै ओमफ्राय गासिबो मोनजोबखाबाय ओमफ्राय आं बाबुआ उन्दुनो नागिरनायखाय बाबुखौ फुथुग्रोनानै ओमफ्राय दा बेखौ एवबाय नाया नै बेखौनो एफ्लेनो नागिरदों ओंखाम मोनबाय दालि एसे संबाय बाबुआ दालि नागिरोना जाबाबो जायाबाबो संबाय दामानि ओंखामखौनो जायाखै बे जानायालाय ओमफ्राय नै बेनि ओंख्रिया बारा बुरजाबो नङा एसेल' मालाबानो स्लिम जाजोब्बाय माथो गथ'आ उन्दुलांफिनबायसो गथ' जादोंना एफ्लेनाया गन्थ'आनो गोदोलायबाय रावानो गैला ओइ मा दांदों नोङो मैला ओंखाम जाखांनानै खारलाना बाबा गारियाव थाबाय बला जिराय जिराय फिसाला थालांदों होनो फिसालाया थालांनाय जाबाय मिथिया थालाङाखै खोमा गाइखेरा मोजां जालाखै फिसालाया दिनैहाय थगाय गथ'खौ ओंखामखौ एसे जाहोनो हाबाय ओमफ्राय दा गेलेबाय थाबाय बाहेराव ओमफ्राय आङो संख्रि एवनानैसो जायो नालाय जोंहा संख्रिखौ ओमफ्राय संख्रिया जोबना दङ ओमफ्राय बावबाय थादों ओमफ्राय आं दिनै दा गोसोखांनायावनो एवनोसै आरोना संख्रिखौ जोबना दङमोन गोथांखौसो जाबाय थादों नै मैया दाख्लै ओमफ्राय दा एवनि गोसोखांनायावनो ओमफ्राय आंना संख्रि एवनायाथ' जासिगोन ओमफ्राय संख्रि एवखांनानै आङो बेलासिनि खामानि थायोना माखासे न' सिबनोसै ओमफ्राय सिफोरखौथ' आं दहायनो थिखांखांजोबखाबाय ओमफ्राय बिदिनो माबा माबि बेलासिनि खामानि थायोना बेफोरखौ मावनानै दुगैनोसै आराम थाबाय थानोसै ओमफ्राय आइमोनहाबो फैगासिनो नामाथाय फन हरनाय जाथ'वाखै दाबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै संख्रि एवबाय थानायावनो ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय बाय